खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। गिबियावनो दङ लोगोफोर, नोंथांमोना बा जायफोर आबादारिफोरा नैबे PM मा होनना बुंगोन बेखौ कुसन योजनानि PM किसान योजनानि जायफोर सलार मानि बेयाव दै बोखोग्रा दुब्लियाव दै बोखोग्रा जि वाटार जि फार्म, बियो मानि नोंथांमोना जुदि नांगौ जादोंब्ला मानि गभर्नमेन्टनिफ्राय फ्रियावनो मोननो हागोन आरोना लोगोफोर बे वाटार फार्मखौ। दा बे सलारजों मानि दै बोखोनाय आरो दुब्लियाव मानि आबाद फोथाराव नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खामानियाव फैगोन आरोना लोगोफोर। बे आबाद फोथारनिफ्राय जि सलार जों दै बोखोनाय जि फार्म, बे फार्मखौ नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय बा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना फ्रियावनो मोननो हागोन आरोना लोगोफोर। दा बिनि अनलाइना सोलिगासिनो दं दे लोगोफोर। जायफोर आबादारिफोर दङ नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोना गोसो जायोब्ला गाव गावनि मबाइल फनजोंबो खालामनानै लानो हागोन, आरो जुदि नोंथांमोना रोङाब्ला गुबुननि दखानाव थांनानैब्लाबो नोंथांमोना बे PM किसान कुसुम योजनाखौ नोंथांमोना मानि एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। दा आं नोंथांमोना जास्ट बेखौ बोरैहाय एप्लाइ खालामनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो दिनै एसे फोरमायलांनोसै आरोना लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना बे वेबसाइटआव फैदो। वेबसाइटखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव माने बेनि लिंकखौ होनानै दोनखादों दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय डाइरेक्ट लिंकआव थांब्लाथाय बेबायदि पेजआ अपेन जागोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे 3 डट नुदोंना, बे 3 डटआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। बेनिफ्राय नैबेयाव रेजिस्ट्रेसन लिरनाय दंना, बे रेजिस्ट्रेसनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो। रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया आसाम नैबेबायदि डिपार्टमेन्ट अफ एजेन्सि बेबायदि ओंखारबाय आरोना। बेवहाय नोंथांमोना नायदो सलारनि आरोना लोगोफोर। बेवहाय बेसेबां वाट्सनि नोंथांमोना सलार मोननो हागोन, आरो बेवहाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होनो नांगोन, आरो लोगोसे नोंथांमोना बेसेबां फरायनाया जानो नांगोन, बेखौ नैबेवहाय फारि फारि लिरना होनाय दं दे लोगोफोर। नोंथांमोननो आं गिबियावनो फोरमायहरनो नागिरदों नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ मा नांगोन। गिबियावनो आधार कार्डनि मानि कपि जिरक्स नांगोन। बेनिफ्राय लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट, नोंथांमोननि हानि सार्टिफिकेट नांथारगोन दे लोगोफोर। हानि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होथारनो नांगोन आरो। बेनिफ्राय कपि कास्ट सार्टिफिकेट, नोंथांमोना ST आनो जा OBC आनो जा SC आनो जा नोंथांमोना ST सार्टिफिकेट मानि ट्राइबेल संघखौ नोंथांमोना होथारनो नांगोन आरो कास्ट सार्टिफिकेटखौ। नोंथांमोना बेखौ मिथिबाय। बेनिफ्राय नैबे गाहायाव दं नोंथांमोननि पासपर्ट फट' साइज मानि नोंथांमोना 1 कपि बेखौ होथारनांगोन। दा नोंथांमोना मिथिबाय डकुमेन्ट्सआ मा नांगौ। गासै 4 डकुमेन्ट्स नांगौ। बेवहाय मा नांगौ नै आं दहाय खनसे फोरमायबावनोसै। आधार कार्ड, बेनिफ्राय नोंथांनि लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट मानि हानि फोरमान बिलाइ, बेनिफ्राय नैबेयाव नोंथांनि कास्ट सार्टिफिकेट SC ST OBC जियानो जा, बेनिफ्राय नोंथांनि पासपर्ट गांसे नांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेखिनि डकुमेन्ट्सखौ जमा खालामनांगोन आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना। बेनिफ्राय नैबेवहाय होनाय दं, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। आं गासैखौबो फोरमायजोबलायला। नोंथांमोना बे लिंकआव थांब्लानो डाइरेक्टलि मानि मोनहैखागोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथाङा जुदि गोदान इउजार मानि गोदानै नोंथाङा एप्लाइ खालामनो सानदोंब्लाथाय नैबे निउ इउजाराव होबानो जाबाय। आं निउ इउजाराव होनसै। बे निउ इउजाराव होनाय लोगो लोगोनो दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि पेजआ अपेन जासिगोन दे लोगोफोर। दानिया नोंथांमोना नैबेफोरखौ मानि फारि फारि फिलआप खालामनानै लानांगोन आरोना। एप्लिकेसन केटेगरि बेफोरखौ नोंथांमोना नैबेवहाय इन्डिभिजुवेल फार्मार, नोंथाङा बेफोरखौ फारि फारि फिलआप खालामना लानांगोन दे। एसे लं जायो, बेखायनो आं नोंथांमोननो दिन्थिजोबनो हायासै। नैबेवहाय आधार कार्ड नाम्बार दं, मबाइल नाम्बार दं, बेबायदिनो अल्टारनेटिभ बेयाव मबाइल नाम्बार दं, इमेल एड्रेस, सेलेक्ट स्टेट बेफोरबायदि दङ दे लोगोफोर। गोलावथार प्रसेसखाय आं नोंथांमोननो दिन्थिजोबनो हायासै। जुदि नोंथांमोननो बेनि सायाव आपडेट नांगौब्ला आङो मानि फुल बेनि सायावल' मोनसे आपडेट आं नोंथांमोननो लानानै फैगोन। बेखौ बोरैहाय फिलआप खालामनाय जायो बे फर्मखौ, आरो लोगोसे नोंथांमोना बोरैहाय साबमिट खालामनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट आपडेटनि गेजेरजों लाना फैगोन दे लोगोफोर। जुदि नोंथांमोननो नांगौ आं बेखौ दिनै फोरमायखाहरनाय थाबाय लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननो मैया दाख्लैफोर मोनसे गेमनि आपडेट होबाय दंमोन ना लोगोफोर। बेनि जे $10 जाब्लासो नोंथांमोना उइथड्र खालामनो हायो होननानै। दिनै आङो फुङावनो मानि 6 PM निफ्रायनो बेखौ उइथड्र खालामनाय जादोंमोन दे लोगोफोर। बियो मानि उइथड्रआ दा हाब्बाय आरो मानि
ओरैनो 7 days वर्किं बेबायदि लिरनाय थायो, नाथाय बियो माने 1 घन्टा बा 1.5 घन्टानि गेजेरावनो फैसाया हाबो आरोना लोगोफोर। दा आंनियाव हाबबाय, नोंथांमोना आं एसे दिन्थिनि दिनैनि थारिखखौबो नैबेवहाय आङो थुबाय आरोना। बेनोमोन आंनि गेमा। नोंथांमोनाबो गोसोब्ला गेलेनो हागोन, बेवहाय थाइसेबो फैसा नोंथांमोना गारनो नाङा। बेनिफ्राय नोंथांमोना गेम गेलेनानैसो इनकाम खालामनो हायो आरोना लोगोफोर। नैबेवहाय आङो उइथड्र खालामदोंमोन दहाय, दिनै नालाय नैबेखौ नायबानो जाबाय, टाइम गासिबो दङ। बेनिफ्राय नैबेयो डेटखौबो नुगोन ना नोंथांमोना, 23 दिनै 23 तारिख नालाय, 23 तारिख डेट 8/2026 नोंथांमोना बेखौ नुदों ना। बेवहाय आङो $10 माने उइथड्र खालामदोंमोन। बेनिफ्राय बेवहाय 9.7 माने एसे टेक्स दानो आरोना, 903 बेबायदि हाबो आरो एकाउन्टाव बिनि फैसाया। दा बेखौ आं नोंथांमोननो दहाय खालामनायखौ दा आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन, बिनि स्क्रिनशटखौ माने मेसेज फैनायखौ आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि गोसो दङब्ला बे गेमखौ गेले। नोंथांमोना आं डिसक्रिपसन बक्सआव बे गेमनि लिंकखौ होनानै दोनखादों। नोंथांमोना जुदि मोजाङै गेलेब्ला सानसे बा साननैयावनो नोंथांमोना $10 कमप्लिट खालामनो हायो आरोना लोगोफोर। आरो लोगोफोरनो रेफार खालामनानैबो नोंथांमोना बेनिफ्राय कमिसन मोननो हायो आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय, भिडिअनि डिसक्रिपसनाव थांदो, बेवहाय लिंक दङ, नोंथांमोना डाइरेक्टलि लिंकआव जइन जानानै बे गेमखौ गेलेनानै नोंथांमोनाबो बेबायदि डलार आरजिनो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय। माने बे गेमा जेनुइन गेम, नोंथांमोना बेनिफ्राय जेबो प्रब्लेम मोननाय नङा। आरो बेनि मेन उइथड्र जि प्रुफ नांगौ बा बेनि मेन भिडिअ नांथारगौब्ला नोंथांमोननो आङो गुबुन मोनसे चेनेलाव होबाय दंखायो। नोंथांमोना बे चेनेलनि नामखौबो आं डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनखादों। नोंथांमोना बेवहाय थांनानै फारि फारि गासिबो भिडिअखौ नायनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखौ दिनै नोंथांमोननो फोरमायहरबाय। दानिया लोगोफोर, PM किसाननि जि 24थि इनस्टलमेन्टनि फैसा, बे फैसाखौ गोबाङानो ससियेल मिडियायाव आरो बेबायदिनो गोबां फोसावबाय दं दै। 4,000 करेइ मोनगोन होननानै फोसावबाय दङ। 4,000 करेइ मोनगोन होननानै गोबाङानो ससियेल मिडियायाव फोसावबाय दङ। नाथाय बेफोर फोसावनाया गासैबो फेक होननानै PM किसान अफिसियेल वेबसाइटनिफ्राय बिथांमोना फोरमायनानै होबाय आरोना लोगोफोर। बेखौ एक्स टुइटारनि गेजेरजों बिथांमोना फोसावनानै होबाय। बे गासिबो फोरमायनाया माने 4,000 मोनगोन होननाया गासिबो नंखाय होननानै बिथांमोना बेवहाय फोरमायदों दे लोगोफोर। नोंथांमोना मिथिनो हाबाय जे PM किसाननि जि 24थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना बेसेबां मोनमारनो हागोन होनना बुङोब्ला, नोंथांमोना बेवहाय 2,000खौनो मोननो हागोन होननानै आसा खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। बेवहाय गुबुन 4,000 मोनगोन, 5,000 मोनगोन बेफोरबायदि जेबो नङा लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय 2,000खौनो सिगांनिफ्राय जेरै मोनबोदों बेबायदिनो मोनबाय थागोन होननानै बिथांमोना बा PM किसाननि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय एक्स टुइटारनि गेजेरजों बिथांमोना फोसावनाय जाबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना जुदि सोरबाफोर 4,000, 5,000, 6,000 मोनगोन होननानै बुंदोंब्लाबो नोंथांमोना बेनिफ्राय गोजानाव था। बेफोर गासिबो टटेलि फेक निउस होननानै बिथांमोना बेवहाय एनाउन्समेन्ट होखाबाय आरोना लोगोफोर। दा दिनै नोंथांमोना मिथिनो हाबाय PM किसाननि फैसाखौ बेसेबां मोनमारनो हागोन। दा दिनै नोंथांमोना क्लियार जाबाय। दा दिनैनि सुंद' आपडेटखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। आरो जुदि नोंथांमोननो बेबायदिनो मोजां मोजां आपडेट फैबावोब्ला आं नेक्स्ट आपडेटनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायलांनो नाजागोन लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। दिनै भिडिअ एसेनोसै।